खुलुमबाय। बर' हारिनि सिनस्रि आरो सिनायथि आफाद दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ बोहैथि बोसोरनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्लानि पाटगावआव रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरखौ बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। खुलुमबाय। बर' हारिनि सिनस्रि आरो सिनायथि आफाद दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ बोहैथि बोसोरनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्लानि पाटगावआव रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरखौ बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।